Hello everyone, नोंथांमोन गासैखौबो आंनि चेनेलाव फिन खेबसे बरायग्रोनानै लाग्रोनाय थाबाय। थ' बेजों लोगोसे आङो नै फिसा गेजेरनि जोनोम साननि मुङाव गावनि लोगोफोरखौ ज'नो सोमफोर हटेलावहाय मेथाइ जाहोनो होननानै लानानै फैदों आरोना लोगोफोर। थ' बिनिनो एसे नायफानांगौ। सिरि थाजोबलै गावस्रा। गोथाव नंगौ नङा केकआ केक जाग्राफ्रा गिदिर हा दोनो बेनालाय माने एसेबाव होदोदि होनानै होखा क्रिम गोनांखौ हरदो बाल आरामनो क्रिम गोनांखौ नै सासेया नै क्रिम दे No. Dia menitap salah tidak disebut. Munci. What? Yahoo! Wow! Oh no!
जाग्रा थाइबें जाग्रा कुकुम्बार जाग्रा दंसोगारो ने नोंहा मा जाग्रा नोंहा मा जाग्रा नोंहा मा बे आइसक्रिम जाग्रा दे जाथारसैलाय It's DJ. जोबथारनायाव आरो ने लास्टआव इन्दिं आरोखि आइसक्रिमा इन्दिं थांसै आरो जाखांनानै थुदो थाबायदो एबार थाबायदो हजम जानायनि थांसै थुद' जाबाय जाखांबाय थांसै अ नोंखौनो मावबोदों इहे नोंखौ इदि जाबाव बिसारिसिल है सेस आयो गैला सानदों आङो जासुलिया हायाव गोलैनायखौनो जालायथारबावबायसो बोरो गारियाव दोनहैबाय जोंना हाबहैगोन दा हाबहैगोन दा दे थुदो हाबदो दे हनै गारिया नाय हनै दे थांसै थुदो मोनाबायबो नै मोनाबाय लोगोफोर थांनो ओंखारबाय हनै गारियाव गाखोहोजोब्बाय आङो थ' आंहा आरो गारियानो जायगा गैला नालाय है जोंहा नै स्कुटिजों गाखोना थांसै औ थांसै फैद' आंहा थांग्रोनोसै थ' लोगोफोर जोङो नै सौफैबाय सौफैनानै नै फिसाफ्रा जायाफ्रा मा जि मोसासोबाय आरोना मालाय गावसिनि 13 इयार्सनि मेम'रिनो मोसालायथारबाय आरो गावस्रा ज'नो जोबनायाव थांसै लागायाव आरोना थ' लोगोफोर बिदिब्ला आङो भिडिअखौबो बेखिनियावनो दोननोसै फिन खेबसे आरो मालाबा नोंथांमोनजों आरो लोगो हमफिनसै अके बिदिब्ला बाय बाय गुड नाइट